खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बनसुआव गोदानै बिबान मोननाय ब्रिटेन इस्लारि आरो सानसुमा बसुमतारी जन बसुमतारी आरो दैजेन्द्र बसुमतारी बिथांमोननि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव रिपर्ट होदों बनजित मनजिल बसुमतारी दैदेननाय बनसुआ हाग्रामा महिलारि बिथांखौ गाज्रि रावजों सोंखारिनाय बिजुलि बर'नि हेंथायै भेरगाव ब्लक कमिटि BSU आरो भेरगाव ब्लक कमिटि इउथ BPF निफ्राय मैया डिमाकुसि पुलिस थानायाव FIR होदों। भेरगाव ब्लक कमिटि BSU नि आफादगिरि क्रिनजय बर' भेरगाव ब्लक कमिटि इउथ BPF नि गाहाय नेहाथारि सन्जय राभा बिथांमोना गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। मोन 6 हारिनो ST होनायनि हेंथायै मिरु बनसुनि गाहाय नेहाथारि आरो नेहाथारि सानायख' बर'नि दैदेननाय हानजाया हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव मिरु मन्थ्रि जुएल अरामनो गोसोखांलाय गथायदों। क'क्राझार सोहोरनि बागानसालिनि थागिबि लिरगिरि थुनलाइगिरि सारदा प्रसाद मोसाहारि बिथाङा आसाम सोरखारनि फोसावनाय थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों। मोन 6 हारिनो ST होनो लानायनि थिरांथाखौ लानानै BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। बिथांमोननो माबोरै होयो बे बिथांमोननि खोथा खिन्थु जोंनि थाखानाय ST बेनि जुगिदि जों जिखिनि सुबिदाफोरखौ मोनो भारत संबिधाना जोंनो ST हिसाबै जिखिनि सुबिदा होदों बे मोनसेबो खहा जानो मोननाय नङा आरो बिधान सभा बिसायख'थियाथ' फैगासिनो दङ आरो जों खोनानाय मथेबा मार्चआवनो जागोन आरो एप्रिल नङा मार्चआवनो जागोन आरो जिहेतु आं सिगाङावबो गेलेदों आं नैबे खेबावबो गेलेनायनि मोनसे सानबाय थादों आरो गेलेगोन आं उदालगुरि समस्तिनिफ्राय। आंथ' सानो बे जेबो खहा लाबोनाय नङा मानो होनब्ला जोंहा पार्टियाव मोनसे डिसिसन लाखाबाय जे सोरनो मा होयो होआ बे आलदा खोथा खिन्थु जोंनि थाखानाय जिथु ST बे सांबिधानिक भाबे जिखिनि जों सुबिदाखौ मोनदों जोङो रायजोआवनो जा नेसनेल लेभेलावनो जा बे जोंनिफ्राय मोनसेबो खहा जानो मोननाय नङा आरो माने बे जेरै दङ ओरैनो थानांगोन। जुदि गभर्नमेन्टआ माबा मोनसे संबिधान संशोधन खालामनानै बिथांमोनखौ माबा मोनसे बेबस्था खालामोबा जोंहा बुंनांगौ जेबो गैया आरो सोरबा जाथिया गावनि मोन्थाइखौ आन्दलन खालामनायाव जों बेखौथ' बादा होनो हायाना दा बे सरकारनि दायित्व बिथांमोननो माबोरै होयो बे बिथांमोननि खोथा खिन्थु जोंनि थाखानाय ST बेनि जुगिदि जों जिखिनि सुबिदाफोरखौ मोनो भारत संबिधाना जोंनो ST हिसाबै जिखिनि सुबिदा होदों बे मोनसेबो खहा जानो मोननाय नङा आरो जोंथ' सिगाङावबो बुंदोंमोन ना जों सिगाङावबो रायलायदों नाथाय जोंनि गेजेराव माने गोरोबलायिखायसो बेबायदि जाना थादोंना जों आसा खालामदों इयुन समावबो रायलायनायावथ' जों रेडि दं रायलायगोन जों खौसे जानो हायोबाथ' मोजां बाथ्रा जोंहा BTC मोनबाय एथ' आन्दलन खालामना मोनबाय बेखौ जों फोसाबनांगौ मोजां खालामनांगौ सरकारा गोबां सुबिदा होनो नागिरगासिनो दं बे सुबिदाफोरखौ जों लानांगौ जोंनि गेजेराव जुदि एना-एनि जाना थायोबाथ' बे सुबिदाखौ जों मोननाय नङा जोंनि गेजेराव खौसेथि गैयाब्ला आरो खौसेथि थायोब्लानो जि STनि जिथु गिनांगौ जानाय बे जेबो गिनांगौ जानाय नङा जों जुदि खौसे थायोब्ला दा जोंनि गेजेराव माने बेबायदिनो एना-एनि जालायनायखायसो गुबुनाथ' एडभान्टेज लागोन ना बिदि नुयोबाथ' नङा होमबा थिगानो दं। लेभेलाव एबसुआ नोंथांनि सायाव खुद्रिखांनाय हाबाफारि लानाय नुनो मोनदों दा बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायो? आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ मान होयो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो आंबो फैनाय मानसि आरो दुलाराय बर' फरायसा आफादावनो बिबान लानानै बर' हारिनि बिफा बड'फाया खामानि मावलांदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम साफ्रोमबो बर'नि गोरबोफोराव दङ जाय जिखि पार्टियाव थाया मानो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सबबो अनो मान होयो नाथाय आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि सायावसो आं बुंदों आंहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं जेबो बुङाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिगिरियाव जिरायनाय दिपेन बर' बिथाङा जेरैबायदि एक्टिभिटिस खालामबाय थादों बे टटेलि पलिटिक्स आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मासियाव जिरायनानै बेफोरबायदि राव बाहायनाय बेफोरबायदि एक्टिभिटिस खालामनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा गाहाय मावख' एबसु अफिसाव प्रेस मिटनि गेजेरजों बुंदोंमोन जे BTC एसेम्बलि जाय लाइमोन फरायसाफ्रा गाग्लोबदों बेयाव जुदि 1%बो एभिडेन्स दङब्ला बिथाङा गाव रिजाइनेसन होगोन होनदों। आं बावसो बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि
इउनिभार्सिटि लेभेलनि कलेज लेभेलनि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ लानानैनो बिथांमोनहा एसेम्ब्लि सिङाव हाबदों आरो एसेम्ब्लिखौ गाख्लोबहैदों होननानै बाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलायानो नुजादों दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर दङ दा जों बेखौसो बुंदों दिनै जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया इउपिपिएलखौ बासायनायनि सार्थआव बिथांमोना खामानि मावदोंमोन थांनाय इलेक्सनाव इउपिपिएलखौ 100% देरहानो थाखाय बिथांमोना खामानि मावदोंमोन नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोननानै रायजो राजाया बिपिएफनो भट होबाय दिनै जों बिपिएफआ पावाराव फैनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा नंबां जांबां खामानि मावगासिनो दंमोन आं ओंखायनो सोंथि सोंदों साननैसो सिगां प्रमद बर'आ सिफ जानानै थानाय समाव भट जरायाव आदानिनो हा होनानै थानायाव दुलाराय बर' फरायसा आफादाव भट फैनानै दंमोन जुदि आदानिनो हा होनाय भट जरायाव एबसुनि आफादगिरिया फंसेबो बाथ्रा बुंदोंब्ला आंबो बिपिएफ नागारगोन दा दिनै आदानिनो हा होनाय समाव गोबां बर' मानसिफ्रा हा गोमा जानो थांगासिनो दंमोन बाव आन्दोलन खालामदोंमोन नाथाय एबसुआ बे बाथ्राखौ बुंनो थाखाय समाय गैयामोन दा नाथाय जोङो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोननि टारगेटआ एबसुनि टारगेटआ बर'नि राव हारिमुखौ रैखाथि होनाय नङा एबसुनि टारगेटआ जेरैखि जाया प्रमद बर'खौ सिफ खालामफिननो नांगौ हाग्रामा महिलारि सारखौ डिस्टार्ब खालामनांगौ हाग्रामा महिलारि सारखौ बर' रायजो राजाजों गाज्रि मोनहोनांगौ बेयावसो बिथांमोनहा नांथाबनानै दङ दा ओंखायनो जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों दिपेन बर'आ दिसपुराव थांनानै सोर मिनिस्टारनाव पारमिसन बिनानै फैयो टेम्परारि मा मुभमेन्ट खालामनो नागिरदों एसटि इस्युखौ लानानै मा पलिटिक्स खालामगासिनो दङ एसटि इस्युखौ बिथांमोनहा एमएलए इलेक्सनसिम लांनो नाजागासिनो दङ बे टटेलि पलिटिक्स खालामदों एबसुनि आफादगिरिया पलिटिक्स खालामनायखौसो जों दुखु नांदों नाथाय जोङो एबसु बादि गोथार आफादखौ मान होयो सन्मान होयो बड'फाया बावनो खामानि मावलांनाय आंबो एबसुआवनो खामानि मावलांनाय ওয়ান হাগ্রামা মানে কি হাগ্রামাক বিচাৰিছে কি কাৰণত আলোচনা কৰিব কাৰণে না মাৰিব কাৰণে এটোকে সুধিছো মই ডিফেন্ড কৰক নিবিচাৰে নেকি তোৰ লগত আপোনাৰ আপসুৰ লগত আসলে কি সংঘাত হৈছে স্যার আপসুৰ লগত কি সংঘাত আপুনি ক'লে স্যার যে সভাপতিয়ে আপোনাক আপসু বা ইউপিপিএল একে বস্তু ইহঁতে উন্নয়ন নিবিচাৰে এতিয়া আন্দোলন কৰা আৰম্ভ হৈছে এইটো গণ্ডগোল কৰিব ইহঁতে যতে ততে গণ্ডগোল কৰি পেলাই বিটিসিৰ পৰিৱেশটো নষ্ট কৰিবৰ কাৰণে ইহঁতে চেষ্টা চলাবই আৰু চলাই আছে আমি জানো আৰু বিটিসিৰ এই এছেম্বলিৰ যেটো লণ্ডভণ্ড কৰিছে ইয়াৰ কাৰণে তদন্ত লাগে বুলি আমি ইতিমধ্যে অসম চৰকাৰক আমি অনুৰোধ কৰিছো ইয়াৰ ওপৰত তদন্ত হ'ব লাগে